ereng ereng matra kri khorong ninyo naimo thangromani no tui uthumung panda narkha ex MLA Bishuketu Deborma NDC Robindra Deborma no khobui YTF ni adong rok omhai case rok mungsa samungo chugulaktei romibu mangla khni shaka ex MLA Bishuketu Deborma o case prosai rma bai lama ka sulaima rokbo muthakjakha sogriwi chin borok no police rok khoirani khlaimani arrest khlaimani bagui chaitokmani even kumino mia horo police rok phai tlang thampai ni sing khnalaka horni bisingono prai 2ta diga anaro phone soika ampren sing thana nobo saka amto heke bahke cholnai kuno evidence sara kuno proman sara haino borokno amo heke arrest khlaimani amo belakene saya khomata tong hin sengla amo heke sin borokno amo hai hoirani khlaimani belakene saya abono sing joliwino abono tini sing o jaga damni romoi sing khadumani pandate lama kasolai tonglai যে ওর লাহার কাছলাই মানে অববাই সমাধান দাও না নংনি সমাধান অবশ্যই মাসে মাংনাই কোনো উপায় সে করে কারণ ওর কাছে ইয়াকে তাই ননি লামা বদে হে রক্ত जोंनो पुलिस रक एसुरेंस मारिनाय जे अमायका जोंनि तिप्रासा लुकुरक न बिसेस kai चिनि सिमना कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव जे तंनाय एकेबा चिनि सारा तिरपानि जे कोनो तिप्रासा न अमायका हयरानि थायै अमाय बरक न एरेस्ट खायना बाय जे जों नरमै थाङानो जों तामिनाय जों जे अमाबाय किरिबि थाङानो आमो तावान सुक दं हायसि चिनि तिप्रासा रक ताबो बेरायनो सिजाक खासिजाक जों एरेस्ट खायजामा बाय जेलाव थांबाय जोंनो मुथाखै मांलाक जों चिनि बबाग्रानि नाहारमुं ग्रेटार डिपार्टमेन्ट बबाग्रानि जे नाहारमुं आबोसों जेसाखबा नाहारैन जों याखारनाय जेता बरक जेता एरें एरें गमितलां माने अबो तामुंलाय माने बीजेपी बाय जों दाल तामो बरक स बीजेपी नि बाइक गारि प्रचार गारि नर्थ खायका जेनेरेटर लांखा आरो चिनि बरक कोनो से खालामो करे आन्दिन जों देबाकसे एयारपोर्टआव थांजाक अमा हायकाय फल्स एलिगेशन खालायो नांनुयाखै चिनि बरक न अमा हाय खालामनि बेलेखनो जाया अबनो जों सेलेंमुं नुगैना जों तिनि अर बिखुब मिছিল खालाय दं खरबसनि साकावम जा हायके फल खरगनि नि जों साइमानका खरगनि साकावा गाव खरगनि न खरगसाना न तिनि खुनिनो निया हरदे न न पियक मासे या हरनो केते खरगसाना का तिनि फुङो बर हा हरनो सेकान फेवर हरनो एगा जों साइमानका जे फल्स नों ताताल सावै नों बोसों नारग माने बा जागा थानावा एगा जोंबो चिनिबो फानतमले जोंबो फन खायका अनेक प्रेसार लाइमां तिनि बरक आमा हायकाय माया गारका अबसे माया गारनाय चिनि बरक कुनु आमते इलिगेल हायका बेआइनि सामुं खालायमानि खरै बरक जोंनो रिजाल्ट लारायैनो लारा माने लारा रिखांकाय बरक कियासो न नरम न आमा हायता आमा हाया निनि लारा रिमा बाय सिनि तिप्रासानि बखा मुंसांया तेबसे क्राक नैसों सामुं खायना बागै दिनि बोसाजाक ओ कामी बिसिनि लाहार कासो लेनरक नि बखाखि तामो सल्युशन नाय सल्युशन तामुंनाय अमनो जों फुरुंनानै नायो जे चिनि तिप्रासारनो जों जे निया निनि नुखुङो पुलिस कावै अमदा हायके तलां माने तामो कावै न अमदा हायके थानो तलां जागा थानो दा तलां ना लामो न याकारका आना तो नगो आं थुइथमानि हर रमदि माने एकटा बा सारबाटा बाहेर गो ते आनो चिनार नि खायसा बरन थाइ सदे फना बाजागारि ने बुइ मालायना पुलिस मालायना फायो नमे कक तं पहिनि सावा नकाय आको कक तखाय दा नगा फात बाजाका नगि कान्दा थुइथमाटा गाय फात बासाय गां नखला को तामो हिनसि गाय दसाव मुदिखेंया फुट कान्दी गाय कुङा कुचुम हिनसौ गां नगा फात फात हाबे फुट कांखा इनके ताय फुट कांखा कुचुम कांखा आना निवारा बर बाबु तो नमे कक सानापो इनि आमदिके किसा तलां कांखा आंका बे बर बाबु हिनसि थांगा निगार एउ आरो सिबो तो बिजाम दि मांते नों इनते नं खरै लागा थांगा गाय थाङै लामा दे सोगाबे जा नं बर बाबु मायाव सरगसि गारि नंर काइमैया नों बाबा आरो मा मालाय निनसौ जा थाङै आं सोगाबे जा बर बाबु गाय नों थाना मा थानाय निनसौ न नै थाना तांबा गाय निन बुङै केस दं ताम केस गाय और गारि पेराबारियाव गारि सबाय जाखौ निनसौ आं साका आको हिमनि गारि रस्तबाय जाका नोंखो अरो इनभल्व पाव ना आं कुनो साइमे आं बनो साका आं आदिन नगो करे आं गायसा डाइरेक्ट बाइक लेरो थांनाय साका जाय बरा आको हिमनि नों माथारा बसुनि जराव मते हाइको थां गटिका आबो गाय रमदि आपरे एकटा बारि दं हर जां आरो साका
गारि बाजार आं थांगिया मोनैखाय आं नंनि बर' केबन थाइमिया आनो नंनि बर' बाय फुन कक सारगि ओमफ्राय साका बर' फुन फान्ता कक साया नों गारि बिसिं सारगि ना गारि बिसिंया आं अरन सारदि आं अरन सारनायना आं गारि सोनाब दं आं थांगिया ओमफ्राय बर' फुन नाहालाखिया फुन नाम्बार किया कल खाखिया दुइबा तिनबा खाखिया ओमफ्राय फुन हाबिया ओमफ्राय ako आरो थाइमा खायदि ओमफ्राय आनो गारियाव दायथ लांखाता दाम बुसुनि जरा रगन न याकर जायगा थानानि आनो थाना दुइटा रग जागार जागो दा कुनु कक कथा आरो सुन्दर फाइना नि नखुनि बर आन लुखुंनि बर' थाङै आनो नाहैबाय क्या नि मु आन मुं सुरज देबबर्मा ओ कामनि मु आन गामिनि ओमफ्राय बागबारि ओमफ्राय आनो आसल मुं गाय रबीन्द्र सिद पाराखाय सुरज जुटा केस के बरो सिदाय न मन जे तामनि कक लाम सालाय ओमदा हाके लामा को सरक लायका बेलाय हामबाय सिनि मिडिया रंनो जों फुंनि 10 सिमाव रोड ब्लक खायमानि हाइके बासिनि डेमोन्स्ट्रेशन खादुमानि जों फुनुका जतन साइमानो जे मिया हरो 12:30 जरावो सिनि तैराज गामिनि सिनि बरम गोनां शुक्रमणि देबबर्मा ताई बाग गामिनि सिनि मेम्बार सुरेश देबबर्मानो हरो सिकक काहिके फाइ थानानि पुलिस रक पूरा একটা ব্যাটালিয়ন নহিনাই সিআরপিএফ হাইকো বিএসএফ লগি তুই বরন রমিত লাংখান আর রমিত লাংমানি নতিনো जों তিনি প্রটেস্ট খায়ো जों তিনি খাদমান ফুনুগো আমনি কানি जों एसडीपीओ नो साका अमो हाइके चिनि बरनि साकाओ जे मिथ्या मामला खाइ नरक बाय साब कक लाम सालाय क्या ताप सुजरते एसडीपीओ नो जों साका अमो हाइ मिथ्या मामला खायमानि नो नरक प्रत्याहारमा खायनाय ताइ नरक फाइरो चिनि वारियर सनमा साफायनाय जे अमो हाइ घटना ताइ इंग्लाक ठीक आबनि काइकाइनो एसडीपीओ नि कक बाय ओ जागा तिनि थानानि ओसी बरबाबु बसनो तिनि एसोद रिका जे अमो हाइ घटना ताइ सेकेंड टाइम ताइ इंया যদি কোনো বরক দি কোনো বুমুঙ্গি যদি কেস গাঙ্গাই বনো সালনো থানাপনো রিংট লাংনাই হাইকে সালনো বিনিনগ ফাইব বনো মামালাইনি হাই ओमदा हाके हरताय रमिया হরতাই বড় রমনিয়া निनि सिनिमु আনে মুং বিনয় দেববর্মা সাব জোনাল ভাইস চেয়ারম্যান সুমলি হামবাই